जोगोनार बिबारनि बरा बानायगोन आं दिनै। जोगोनार बिबार जा मोजां मोजां। बरा बानायगोन बेसन होनानै। बेसन होनानै बरा बानायसै दानानै बेसन होनोसै एसे। बेसन लाबाय एसे दानानै बानलु गोरान होनोसै एसे। बानलु गुन्दै होबाय एसे, हालदै एसे होबाय, संख्रि होनोसै नै दाना एसे। दाना दै होनोसै एसे। दाना आवलायबाय थिगसे। दानानै थाव होबाय। दानानै बेसनाव फुननानै एवनोसै। दानानै बराया मोनबाय। जोगोनार बिबारनि बरा।